गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। गिबि खौराङाव दङ DID लिटिल मास्टार सिजन 5 बादायगिरि नबजित नार्जारिनो बयखौबो भट होबावनो खावलायदों। नबजित नार्जारिनि अनसुलि बिमाया मख'नो गोनांदि बर' फिसा नबजित नार्जारिया गिबि राउन्डनि भटआव देरहासार जानो हादों। फैगोन सुनिबार, रबिबार आरो समबाराव फिन भट जागोन। बे समाव बयखौबो सिगांनि होखानाय नाम्बाराव भट बुनो खावलायदों। तामुलपुर जिल्लायाव ड्राग्सनि फालांगिरिजों लोब्बा थानाय सासे सुबुंखौ हमनो हायो। मोनसे सुलुंनिफ्राय सिरि मिथिनायजों तामुलपुर पुलिस बिफाननि गोख्रों संदाननायाव गोबाव समनिफ्रायनो ड्राग्स फालांगिरिजों लोब्बा लाखिबोनाय रियाजुल आलीखौ गावनि न'आवनो हमनो हायो। आयेन बेरेखा फालांगिरिजों लोगोसे ड्राग्सनि फालांगिजों लोब्बा थानाय रियाजुल आलीनि सायाव गोख्रों नायबिजिरनायखौ जागायो होनना तामुलपुर पुलिस बिफाना फोरमायथियो। बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ हाग्रामा महिलानि हेंथायै बेरफ्रुसार बिबुंथि होदों। बिथाङा बुंदों, हाग्रामा महिलारिया मासे सियाल बोरायसो बिसायख'थि जानायखाय बारि खनानिफ्राय ओंखारबोदों। हाग्रामा महिलारिया ककलाबारियाव आलु गेसाव राननो फैदों। ककलाबारियाव रायजोफ्रा प्रमद बर'नि हाइब्रिद आलुखौसो जायो होनना बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ गोख्रोङै बुङो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। बर' बिजोंजों सोमोन्दो थानाय गासिबो जेंनाखौनो सुस्रांनो एबसुआ खामानि मावगासिनो होनना एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ बुंदों। बिश्वनाथ जिल्ला एबसुनि बानजायनायाव न'दुवारनि अलंबार गेजेर आरो गोजौ फरायसालियाव बर' बिजोंनि फोरोंगिरि आरो अंगनाबारि मावथिफोरजों एबसुआ सावरायलायदों। बे हाबाफारियावनो गाहाय बुंथिगिरि महरै बाहागो लायो मिरु एबसुनि आफादगिरि मानवगिरि मुर्शि दिपेन बर'आ। गाहाय आलासि महरै बाहागो लानानै दिपेन बर'आ बुङोदि बर' बिजोंजों सोमोन्दो थानाय गासिबो जेंनाखौनो सुस्रांनो थाखाय एबसुआ खामानि मावगासिनो होननानै बर' बिजोंनि आलादा बिथोनगिरिखौआ बिटिआर गोरोबथा बायदियै थाबैनो आबुं महर मोनब्लानो गोबां जेंनाया थाबैनो सुस्रांजागोन होननानै हारनि सात्र साफ्रोमबो पेन्सिल फरायसालिनि फोरोंगिरिफोरखौनो गोसोआव हमथानाय फरायसालिफोरखौ जोथोन लाबावनो खावलायो। सालबारियाव कम्पिउटार फोरोंगिरि जयतिश दासखौ बर' सिख्लाजों सेलफि लानायनि एबसुआ बुनायनि अजद सिखारदों। सालबारियाव फोरोंगिरिखौ बुनाय जाथायाव एबसुआ लोब्बा गैया होनना रोखा खालामदों। बाक्सा जिल्लानि सालबारि दख'रा एबसुआव फोरोंगिरि सासेखौ बुनाय जाथाया सुफुंजाबाय। जयतिश दासनि बिफा भगबान दासआ सालबारि दख'रा एबसुआव गावनि फिसाज्ला जयतिश दासखौ लाबोनानै बुनायनि सायाव सालबारि दख'रा एबसुनि बेरेखायै एजाहार होदोंमोन। नाथाय जयतिश दासनि बिफा भगबान दासआ एबसुनि सायाव पुलिस थानायाव होनाय एजाहारखौ बोखांनानै लाफिनबाय। सालबारि दख'रा एबसुनि मावख'आव लाबोनानै जयतिश दासखौ बुनाया एबसुआ नङा होननानै सालबारि दख'रा एबसु, जयतिश दासनि बिफा भगबान दास आरो बाक्सा जिल्ला आसुनि गौथुमारि नेहाथारि जुबिन दासआ मिथिहोदों। बिटिसिनिफ्राय बिजेपिखौ आउट खालामनो बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ बिपिएफनि गाहाय हाग्रामा महिलारिजों दिल्लीयाव सावरायनो नागिरदोंमोन होनना हाग्रामा महिलारिया खौरां बिजोङाव बुंथियो। मख'नो गोनांदि बिटिआरआव बिजेपिनि बांबोनाय गोहोआ इयुनाव बर'नि मोननै राजखान्थि गोहोखौ फोजोबस्रांनो हागौ आरो बर' हारिनि थाखाय खहा जानो हागौ। बेखौ नोजोर होना बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ हाग्रामा महिलारिजों सेक्रेटै सावरायनो थिरांथा लादोंमोन। नाथाय बिथाङा बुफ्रुना होबाय खौरां बिजोङाव। बिजेपिखौ बिटिआरनिफ्राय आउट खालामनायाव हाग्रामा महिलारिया आवगायबोआ होनना रोखा खालामदों बिथाङा। दानिया फैदो जोबथा खौराङाव। बर' फावथाय गौथुमा गोनांथार मिथिदों। फैगौ 6 जुनाव बर' फावथाय गौथुमनि सावरायमेल जागोन। 2004 मायथाइयावनो दाफुंजानाय बर' फावथाय गौथुम आफादा फैगौ जुन दाननि 6 अक्ट'आव क'क्राझार नोगोरनि बिद्यापीठ गुदि फरायसालियाव आलांगा सावरायमेल लादों। बै थि खालामनाय अक्ट' आरो बै जायगायाव नुजाफैनानै आलांगा सावरायमेलाव बाहागो लानो थाखाय गौथुमनि सोद्रोमाफोरखौ खौरां बिजोंनि गेजेरजों खावलायहरदों। गौथुमनि फोसावदिं नेहाथारि कितेश्वर रामसिंहारि बिथाङा। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गासिनिसिमबो साबायखर आरो गोजोन हामलायनाय थाबाय।